खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव नोंथांमोनहा आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम। दिनैनि कन्टेन्टआ जागोन आदा राकेशनि सायाव। बिथाङा सासे बिटिसिनि इएम। बिथाङा मा बुंदों निउज मिडियायाव गावनि मुसलपुराव मोनसे बिपिएफनि जि मोनसे रेलि जादों थांनायनि सिगां बिथाङा माखासे निउज मिडियायाव खोथा बुंदोंमोन। दा बिथाङा मा खोथा बुंदों बेखौ रायजो राजाफ्रा नायनानै लाग्रोदो, बिनि उनाव डिसकास खालामसै रायजोफोर। নহয় বিপিএফ তাত শূন্য। মই অলৰেডি কৈছোঁ যে তাত গৈ আজি হাগ্ৰামায়ে কণী যোনটো পচা কণী সেই পচা কণীটো খাই আহিব, কাৰণ মুছলপুৰ সমষ্টিত বিপিএফ নাই। আৰু তেনেকুৱা ধৰণৰ এটা মিটিং কৰিছে, লজ্জাজনক কথা। এটা দেৱল খোলা য'ত নেকি 500 মানুহ তাত জমা হ'ব নোৱাৰে। তাত চাইও তাৰ যোনটো পেণ্ডেল আছে সেইটো হ'ল 20 বাই 40 ফুট। তাত 200ৰ ওপৰত মানুহ ইয়াতে চিটিং কৰিব নোৱাৰে। গতিকে ইমান লজ্জাজনক অৱস্থাত আজি হাগ্ৰামা মহিলাৰী যদি মুছলপুৰত গৈছে, সি চবত চাই 40টা সমষ্টিত যি ধৰণৰ ঘূৰি ফুৰিছিল আজিৰ পৰা আৰু ঘূৰা বন্ধ কৰিব, সেইটো একেবাৰে খাটাং। আৰু आं बुंखादों जे हाग्रामा महिलारि बिथाङा मुसलपुराव दावदै गला जानो फैगोन आरो गमामायैनो बिथाङा दावदै गलाखौ जानानै थांबाय। दा बाखि खोथाखौ हाग्रामायासो मिथिसिगोन। आं होनदोंमोन सोरबा सुबुङा आं मुसलपुर समष्टिनि बिपिएफ होननानै लानो हायोबा 100 जन जुदि बिदि मानसि जुदि ओंखारोबा आङो इउपिपिएल दोलोनिफ्रायनो रिजाइन होगोन होननानै बुंदोंमोन। खिन्थु गमामायैनो दिनै नुबाय सासेबो सुबुङा लोगोफोर, नोंथांमोनहा आदा राकेशआ मा खोथा बुंदों निउज मिडियायाव बेखौ नायबाय होननानै आं सानो। आदा राकेशआ सासे बिटिसिनि मिनिस्टार, रेसपन्सिबल पार्सन। बिथाङा सासे बेफोरबायदि मानसियाबो सासे मेन्टेल इलनेस जानाय बायदि खोथा बुङो, खोथा रायलायो। जों सिगांनिफ्रायनो जों नुबोगासिनो दं बिथाङा सासे मेन्टेल इलनेस बायदि खोथा बुङो। दा जे गावनि समष्टियाव मोनसे बिपिएफनि मिटिं जादों सुबुंगौमा ब्लक वाइज मुसलपुराव, बेहाय गोबां रायजोफ्रा आदा राकेशखौ मुगैनानै गोबां रायजोफ्रा बिपिएफनि मिटिङाव लैहोर नुजाफैनायखौ जोङो निउज मिडियायाव नुदों। दा बेफोरखौ जे आदा राकेशआ जे खोथा बुंदोंमोन, बिथाङा हाग्रामा महिलारिखौ बुंदोंमोन दावदै गुलाखौ जानानै बिथाङा फैगोन होनना बुंदोंमोन। 100 जनसो मानसि ओंखारोबा बिपिएफ सापर्टारफोर बिथाङा इएम एबा इउपिपिएलनिफ्राय रिजनेसन होगोन होननानै खोथा बुंदोंमोन। नाथाय दासिमहालागै जोङो नुनो मोनाखै बिथाङा रिजनेसन होनायखौ। बरन्स बिथाङा निउज मिडियायाव माखासे खोथा दान्थेनायखौसो जोङो नुनो मोनदों। बिथाङा खुनु पयद बियो रिजनेसन होखाया, नाथाय गावनि जि मेन्टेल इलनेस बायदि खोथा बुङो बेखौ गावनि समष्टिनि रायजोफ्रा खुनु पयद मोजां मोनला। बेनिखायनो बिपिएफनि मिटिङाव मानसि जानायखौ जोङो निउज मिडियायाव नुदों। दा बेसेबां मानसि जादों बेखौ आङो स्क्रिनाव होना होबाय रायजोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बिथांनिया जि खोथा बुंदोंमोन हाग्रामा महिलारा मुसलपुर समष्टियाव फैयोब्ला हठात गावनि समष्टियाव फैयोब्ला दावदै गला मोनजालांगोन होनना बुंदोंमोन। 100 जनसो बिपिएफ सापर्टार ओंखारोबा गाव रिजनेसन होगोन होनना बुंदोंमोन। हेलमेट गाननानै थांनांगोन होननानै बुंदोंमोन। हेलमेट गाननानैसो थांनांगोन होनना बुंदोंमोन बिथाङा। नाथाय जों जि निउज मिडियायाव नुबाय खुनु पयदबाय हेलमेटबो गाननाङा, जेबो गाननाङा। बरन्स गावहासो लाजिनांबाय आदा राकेशआ सासे मिनिस्टार, बिटिसिनि मिनिस्टार जालायनानै रेसपन्सिबल मानसि जालायनानै बिथांनाव खुनु पजिटिभ साननायनि खोथा बुंनाय गैया, खालि नेगेटिभल' खोथा बुङो बिथाङा। जाहाथे आदा प्रमदनि जि गोसो बेखौ सान्ति खालामनो थाखाय बिथाङा खोथा बुङो खोमा। नाथाय दाखालिसो आरोबाव परिबर्तन गभर्नमेन्टनि थानाय समावनो नै रिसेन्टलि दाखालि साइनिफ्राय फुटबल गेलेनाय, काबादि गेलेनायखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एबा आसाम गभर्नमेन्टआ बोखारबाय होननानै जोङो निउज मिडियानिफ्राय मिथिनो मोनदों। नाथाय परिबर्तन आदा प्रमद एबा बेफोरबायदि
नैबे आदा राकेश मोनबायदि मेन्टेल इलनेस मानसिफोर थायोब्ला बेफोरबायदिनो जोंनि बिटिसिनि सम्पथिया मोनसे नङा मोनसे बिदिनो लांजाबाय थागोन आरो जोङो लस जाबाय थानांगोन। बेनिखायनो आङो गुरैयै खावलायो जोंनि बिटिसि बाखिन्दाफोरखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर आरो बिटिसि बाखिन्दाफोरखौ आं गुरैयै खावलायो नै बेफोरबायदि परिबर्तन फैनाय दा जोंनि सम्पदखौ लस खालामबाय थानाय बेफोरबायदि गभर्नमेन्टखौ जोङो गोख्रैनो बिदाय होनायनि सम फैबाय आरो नोंथांमोनहा बिथांमोननि जि खोथा बुंनाय बे खोथा बुंनायखौ नोजोर हो रायजो राजाफोर। बिथांमोनहा जेब्लायबो बुलायनो पेट फाथिनाय खोथाखौसो जोङो नुनो मोनो। दा जोङो प्रमान जाबाय दाखालि मुसलपुराव रेलि जानानै थांबाय बिपिएफनि बे ब्लक वाइज रेलियाव गोबां सुबुंफ्रा राकेशनि जि मेन्टेलिटि जि मेन्टेल इलनेस मानसि बिथांनि बेफोरबायदि मेन्टेल इलनेसनि खोथा बुंबाय थानायखौ आरो डेभेलपमेन्ट जेबो खामानि मावनो हायैखौ नुनानै गावनि राकेशनि समस्तिनि मानसिफ्रा लोब लोब ओंखारनानै बिपिएफनि जि मुसलपुर जि कनस्टिटुवेन्सिनि जि रेलि लादोंमोन एबा मिटिं लादोंमोन पाब्लिक एवारनेस मिटिं लादोंमोन बे मिटिङाव लैहोर लोब लोब मानसि फैनायखौ जोङो निउज मिडियायाव नुनो मोनदों। बेनो प्रमान जायोदि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ अनसायफिनबाय आरो परिबर्तन गभर्नमेन्ट जि इउपिपिएल सरकार बेखौ रायजो राजाफ्रा मुगैनो हमबाय। मानो होनब्ला बिथांमोनहा जि एसुरेन्स होदोंमोन इलेक्शननि सिगां बेखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै। बरन्स बिथांमोना निउज मिडियायाव ससियेल मिडियायाव खोथाल' बुङो मोनसेबो खामानिखौ बिथांमोना मावनो हायाखै। बिनि फलावनो बिथांमोनहा दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बिपिएफखौ अनसायफिनबाय होननानै जोङो निउज मिडियायाव नुनो मोनदों आरो इउपिपिएलखौ एबा इउपिपिएल सरकारखौ प्रमद सरकारखौ परिबर्तन सरकारखौ राकेश सरकारखौ गोविन्द सरकारखौ बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा नेवसिफिननो हमबाय। मानो होनोब्ला बिथांमोननि जि आमोलाव सरकार बिथांमोननि आमोल जि सरकार सालायदोंमोन बिथांमोननि जि सरकार सालायनाय बे सरकारा जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसेबो पजिटिभनि लामा लानायखौ जों नुहुराखै बरन्स नेगेटिभ लामाजोंसो जोंनि बिटिसि बाखिन्दाखौ दैदेनदों बिथांमोनहा जायनि फलाव बिटिसिनि जि पावार एन्ड फांसन मोनखानाय बेखौबो बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनो लांफिन होबाय। रेभिनिउ जि जों बिटिसिआ मोनोमोन बेखौबो बिथांमोना लांफिन होबाय आरो जिखिनि डेभेलपमेन्टेल जि स्किम पेकेज सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैयोमोन बेफोरखौबो बिथांमोना लाबोनो हायाखै दिनैसिमाव। खालि बिथांमोना ससियेल मिडियायाव खोथाल' बुङो गिदिर गिदिर खोथाल' बुङो आरो जि जोंनि गेलेगिरिफोर बिथांमोनहा साइनिफ्राय गोबां बर' फिसाफ्रा मोजां मोजां खेलारु ओंखारदोंमोन बेखौबो बिथांमोनहा दिनैनि दिनाव लांहोनायनि बेबस्था खालामनानै होबाय आरो आसाम गभर्नमेन्ट एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ डिक्लेयार होबायानो बिथांमोना उथायसिगोन साइनिफ्राय। आरो दाखालिसो जोंनि जे बर' बिजोंजों फरायो बिथांमोनहा कमान्डनिफ्राय बिथांमोननि जि फरायनाय बे फरायनायखौ क्लास 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजिजों जासिगोन बेखौबो आसाम गभर्नमेन्टआ पाब्लिश एबा डिक्लेयार होबाय दाखालि। बेफोर गासिबो प्रक्रियाया प्रमद बर' फैनायनिफ्राय गासिबो जाजोबदों होननानै जों नर्माल पाब्लिकफ्रा सानो। बिनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव बे पावारनिफ्राय बोखाराब्ला खुनु हयथ' जोङो राहा गैया रायजो राजाफोर। बिनिखायनो आंनि इउटिउबनि गेजेरजों बयखौबो गुरैयै खावलायो जेब्लायबो जाहाथे नोंथांमोनहा फैबाय थानाय समाव बेफोरबायदि जानला मोनला गभर्नमेन्ट सालायनायखौ दोनोब्ला जोंनि भबिष्यतआ अन्धकार जागोन। जि राकेशआ खोथा बुंदोंमोन बिथांनि जि खोथा बुंनाय बिथांनि खोथा बुंनाया टटेलि अपोजिट रिएक्शन खालामनो होबाय पाब्लिकफ्रा बिपिएफनि सुबुंगमियाव लैहोर लैहोर मानसि फैनानै। दा जों बुजिनो मोनबाय बिथांखौबो मुसलपुर समस्तियाव गावनि समस्तियाव खुनु फैद्य रावबो मोजां मोनला होननानै जोङो निउज मिडियायाव सुबुं गोबाव जानायाव मानसिफोर ओंखारनायाव जोङो मिथिनो मोनबाय।
दा बेखिनि खोथाखौ बुंबाय रायजो राजाफोर नोंथांमोनहा अन्नानै साबस्क्राइब खालामाखैबा आंनि चेनेल बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम गोजोन्थोंसै रायजोफोर